Nagila nih mana nih? Nah, Bogor nih. First time border kan nih, sini Dubai. bicara siapa pas border. Löp rain heavy rain लाबो löp रायजो राजाखौ सिङाव थानाय सेंटारनि मालायफ्रा मन्त्रि एमएलए जागोन जोंनि रायजो राजाफ्रा फैयो साफा साफा हायोब्ला सोरनिफ्राय सोलोंनो नाजानि चलो बिदिबा löp लाहावदों गाथारलायनाय मानसि बेनोमोन गेटआ नै लाइन जानांगौ सिङाव हाबनो थाखाय rồi balik kami. अवसर पर मैं असम के माननीय मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जी को उनके दूरदर्शी नेतृत्व के लिए बधाई देता हूँ। उनके समावेशी एवं प्रगतिशील नेतृत्व ने असम के विविध समुदायों को एकजुट करने में एक महत्वपूर्ण भूमिका निभाई है। इसके लिए भी मैं उन्हें बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं देता हूँ। भारतीय जनता और नवगठित कार्यकारी परिषद को हार्दिक बधाई और शुभकामनाएं देता हूँ। यह नई यात्रा क्षेत्र की जनता के लिए सफल और परिवर्तनकारी सिद्ध हो, यही मेरी मंगल कामना है। जय हिंद, वंदे मातरम। आपके प्रेरणा का स्रोत बनेगा। मैं बीटीसी वासियों की ओर से हमारे অসমৰ ডাইনামিক মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আপোনাৰ নেতৃত্ব পাৰদৰ্শিতা আৰু বড়োলেণ্ডৰ প্ৰতি থকা আন্তৰিকতাই আমাৰ অঞ্চলৰ উন্নয়ন আৰু স্থিতিশীলতাৰ বাবে এক অনন্য দিশ প্ৰদান কৰিছে। আজি আপোনাৰ উপস্থিতিয়ে এই दाउ हरदो दे आब' बेखौलाय एसे हरदो दे बोरमा नामा ए जायो बेखौ एसे बास Salah minum baik. Ini santai. Ini santai. Santai ni jaga ni. Aku bisa ni di sana. गोथावानो जादों ना ओंखामा? Jaga. मैयानो फैनाय ना? दहाय बासजों बड'लेण्ड माबाजोंनो गामिजोंनो हाबोमोन बेखौनो होखादों गंथाम आरो ओमफ्राय गंनै ओमफ्राय जोंनिया बेखौनो बड'लेण्ड मालाया मोनजालागि दा मोनजा जाहा मोनजाबाय नै गफरनि आदै गफरनि आदैया माबा बिबान दं धनसिरि ब्लकनि मेम्बार धनसिरि ब्लकनि मेम्बार एबार नोंसिना सोर देरहादों प्रेस मुसाहारि प्रेस मोजां बिराद मोजां एक्जिस्टिं एमसि लेखामोन आरो जोंनाथ' देग्लायसो इनक्लुड जादों नालाय एबारसो फार्स्ट टाइम भट होनायाबो आयो लं लिभ
नोंलाय नैबा आदैखौ नै दे गफुरनि फार्स्ट टाइम भट होग्रा नै दिनैसो नुबाय बिटिआर हिसाबै फार्स्ट भट बिराद मोजां जोबोद खुसि रिटायार्ड टिचार रिटायार्ड टिचारखौ एलपि रायजो राजाफ्रा खुसि ना जेबो माबाफोर प्रब्लेम मोनदों नामा क'क्राझाराव फैनानै मानो मोननो गोदोनिफ्राय दंखायो जों गोदोनिफ्राय थांलाय फैलाय बे आगोलनि सरकारावबो फैबाय थायोमोन आं बे बड'लेण्ड गेजेराव सरखारनि गोदैसिन नुदों आंनि फिसाजोखौ बे हाग्रामायानो हाबा होदों बेयाव लाबोनानै होमबालाय बिराद मोजां सोमोन्दो दं बे आर'नाइ हटेलाव जाहो लोगो माबानो गोदान सरकारा मा मावग्रोगोनब्रा फार्स्टआव आदै गोदान सरकार औ नोंसिनिथिं जोंथिं बे गाव एक नम्बर बुंनाय हानि हा पाट्टाना एक नाम्बार औ ओमफ्राय 2 नम्बराव माने खुंथायनि थाखाय गोजान जायो उदालगुरिया बा साब डिभिजन बानायनायनि बेनिफ्राय गेस्ट हाउस बड'लेण्ड गेस्ट हाउस औ बिराद मोजां रायजो राजाफ्रा रायजोआ थिगानो दं माने बै सेंग्राफोरनि माबा बे बाथा सेंग्राफोर आबसुनि गथ'फ्रा एसे गाज्रि खालामनानै बयबो जोंबो गोजोनबाय नङाबा जोंनि आबसु फाउन्डार गहपुराव आंनि आबसु फाउन्डार आबसु फाउन्डार गहपुराव दाबो नायफिननि अफिसाव आंनि नामखौ गोदोनि हाजार मानसि थैनायाव सिनाय दंखायोमोन नामा फुरा मोनथिजोबो आदैया होमबा आबसु प्रेसिडेन्ट जाना दंमोन बेनि आन्दलननि ओमफ्राय बेफोरखौसो बर' होननानै बुंनो हायो जोंनि क'क्राझाराथ' मा सन्तला बसुमतारिखौ मिथिगौ औ गोदोनि बिनि दिननिफ्राय सन्तलानि दिननिफ्राय औ कनकेसरमोन सानथुमामोन प्रेसिडेन्ट थांलाय फैलायफ्रा सानथुमाबो गावनो आन्दलन जाखांबाय बारा बेनि उनाव गोजोननाय मोनबायलै आदै नोंखौ लोगो मोननानै थेंक इउ भिडिअ खालामबाय आं दे